मोनफैलायखोलै जों दुगैनायावलाय खालि डिस्टार्बल' होयो गावस्रा बे केमेरामेनाबोथ' लानथाथाल' खम नङा बे खालि सिख्लाफोरखौल' नायबाय थायो गिदिंबाय थायो गावस्रा हाब न'आव थाबाय थानानैलाय मा मोननांगौ मालाय खथ' मानसिफ्रा केमेरा लानानै फटक साफायनानै भिडिअ एगारनानै साबसक्राइब बुरजा बुरजा मोनबाय मालाय माहाजोन जाजोब्बाय जोंहा माजों माहाजोन जाबावगोन बेनिखायनो केमेरा खेबनानै जोंबो इउटुबाव हगारनो थाखाय बेबायदि खालामबायलै नानि नोंसोरखौबो खेबनानै भिडिअ इउटुबाव आपल'ड होनानै जोंबो रां खामायनो सानदोंमोनलै मालाय खथ' हनै इंलिस मेकारमोनहा मास मोननै मास मोनथामावनो हाइबुसा लादों स्करपिअ लादों मिलियन मोनबाय आइफनखौनो मालाय देख्रुबलायो बेबायदि बबाव हाबावगोन नोंसोरलाय मानो बेबायदि गिदिंगोदा बाथ्रा रायलायबाय थाखो नोंसोरबो मोजां भिडिअ खेबनानै आपल'ड खालामबानो जायो जों सिख्लाफोर दुगैनायखौलाय मानोथो नोंसोरलाय खेबफैना बायनांगौ नानिमोन नोंस्रा मोजां मोननाय दंना गैया मोजां मोननाय गैयाबा आंहासो सिंगोल रावबो गैया थोद साला बुरबेक गावनिखौल' नायदों नैबे केमेरामेन लान्थाखौ नायाखै गावनिखौल' अं नायबाय नैबे बसआसो प्रपज खालामग्रोगोन बेनि उनावसो नोंनि जागोन नैबे बसआ लाग्रोआबा मोना गवायावसो माथो जोबोर मोजां मोजां जायगा नुयोनो सागर नुयोनो बेयाव बेरायना फैनोसो सानो जों केमेराखौबो लाखा मोजां मोजां फट' सुट लानानै फैगोन सानैजों थांनायालाय थांजागौमोन साला बे फाग्लाया लामाखौनो नुवाखै बेजों थांनाङा आंसो नुजोब्बाय गासिखौबो